रायजोफोर दा बिनि सायावहाय जोङो माने न'खरनि खावलायनाय बादि गोबां रिक्स लानानै जोङो दिनै लाबोदोंमोन नाथाय न'खरनिया एसेबां माने रेसपन्ड खालामैयाव जों एसे दुखु मोनो। गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय। दिनै बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादा मोनसे जाथायनि सायावहाय नायबिजिरदों। दिनैहाय फिन मोनसे सिगांनि बादिनो जाथाय जानानै फैदों। दा बिथांमोनहा माने अलरेडि हाबा जाखानाय गथ' गथाय गोनांखामोन। दा बिथांमोनहा मोजां मोनलायनानै बेंगलरसिम खारबोदोंमोन। दा न'खरनिफ्राय जोंनिसिम खावलायहरनायाव न'खरनि खावलायनाय बादि दिनै जोङो बिथांमोनखौ एसएमबिटि रेलवे स्टेशनावहायनो जोङो माने रेस्किउ खालामनो हादों। दा बेजों लोगोसे माने जोङो गासै रायजो राजाफोरखौ खावलायहरनो सानदों मानोना बेफोरबायदि जाथाया दिनैल' नंला बार बार जाफ्लेबाय थायो। बेनिखायनो जोङो माने बेफोरबायदि खामानिखौ मावोब्ला मा जायो बा मान सन्माननि खोथा दं। जोंनो दिनै गावनि न'खरनि बा गावनि बा हारिनि बेफोरनि सायावहाय गोबां रायजो राजाया मिथिखागौ आरो गोबाङानो कमेन्ट खालामहरो बेफोरबायदि जाथायफोरखौ मानो शेयार खालाम होननानै। नोंथांमोन बायद' जानानै फैबाय। सिगांनिफ्रायनो जों फोरमायखादों माने बेफोरबायदि जाथाय जायोब्ला जोङो ससियेल मिडियानि थ्रुयै माबा मोनसे शेयार खालामगोन बा भाइरालफोर बायदि जागोन होननानै। दा बेखौ नुसेयावबो दिनै जोंनि हारिनि माखासे सुबुंफोरा माने गनायनानै लायाखै दासिमबो। दा जोङो बार बार बे खामानिखौनो सानफ्रोमबो मावफ्लेबाय थानाङो आरो गोबाङानो बुङो BBWA आफादा हिन्जाव हमनायनिल' खामानि मावो नामा होननानै। नाथाय नोंथांमोनहा मानो बेफोरबायदि जाथायखौ नोंथांमोननि एरियायाव मानो हमथानानै लाखिया बेखौ आङो नोंथांमोननिसिम सोंहरबाय। दा नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों फोरमायबानो जाबाय। दा जोङो दिनै गुवारै सावरायनानै बिथांमोननिफ्राय जेबो स्टेटमेन्ट नंला जोङो माने गुवारै सावरायबाय। दा सावरायनानै न'खरनिफ्राय इसेबां माने रेसपन्सिबिलिटि लायाखै दा मानसिफोरखौ जोङो मोनखांनायनि उनावहाय। दा जोङो नेथ'नोसै। दा बिनिखायनो बिसोरखौ गावसिनिनो साखाथि गामिनि बिथांमोननि आखायावहाय माने जोङो दोनथ'नाय जासिगोन न'खरनि फैसान्दि। दा हाखु दाखु फैस्लाबनोथ' हाखाया नङा होमबा रायजोफोर। बिनिखायनो जोङो बिथांमोननि आखायाव दोनथ'नोसै आरो दिनै जे बिथांमोननो हरखांनायनि उनावहाय नैबे जोंनि बड'लेण्ड गेस्ट हाउस बारनायनि उनावहाय माने बिसोरो माबा मोनसे खारफिननाय एबा माबा मोनसे जाब्रबथाय जायोबा जोंनि BBWA आफाद आरो लोगोसे जायफोरा दोनहैगोन बिसोरखौ बिथांमोननि जेबो दायित्व एबा रिक्स थानाय नङा। दा आङो बिथांमोननि एड्रेसखौहाय लास्टआव खोन्थाहरनो सानदों रायजोफोर। हौवानि मुङा निक'लास इस्लारि, एड्रेसा भिलेज मा जाखो देवलगुरि PO बेंटल PS रुनिकाटा। ओमफ्राय आइजोनिया मा नाम जाखो सनजिला नार्जारि, एड्रेसा भिलेज नाम्बार 2 खाग्राबारि PO मा जाखो देवस्रि PS रुनिकाटा। माने मोनसे PS निनो बिसोरो। ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ चिरां रायजोफोर। दा बिनि सायावहाय जोङो माने न'खरनि खावलायनाय बादि गोबां रिक्स लानानै जोङो दिनै लाबोदोंमोन नाथाय न'खरनिया एसेबां माने रेसपन्ड खालामैयाव जों एसे दुखु मोननाय फैदों। बिनिखायनो जोङो उफाय गैयैयाव बिसोरखौ गावसिनिनो गामि खाथिनि सिनायनाय बिथांमोननावहाय दोनथ'बाय। आरो दिनै सिगाङाव बुंखाबाय आं नङा होमबा माने दिनै बिथांमोननि आखायाव गथायखांनायनि उनाव माबा मोनसे जाथाय जायोबा बिथांमोननिबो जेबो रिक्स थानाय नङा आरो BBWA आफादनिबो जेबो रिक्स थानाय नङा। दा दिनै बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि सुंद' मेल एबा भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों रायजोफोर। थेंक इउ।